sekali. Tumpalilaw kita. Lisumi. Lisumi wali. दिनै गगामुग दख'रा रंजालि बैसागो फोरबो आफाद आरो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बैसागो बिदाय फालिनाया दिनै नैथि सान बिनिनो दा हारिमु बादायलायनाय सोलिगासिनो दं दा बिनिनो आङो मोननैसो जिथु मोसानाय दङ आं टाइमथ' बांद्राय मोनाखै आङो दा इयाव एंकरिं खालामनो गोनां जादों नालाय आरो स्टेजआव थानानै माने भिडिअ खालामनो एसे उसुबिदा दा बे जोबखांनाय लोगो लोगो हारिमु बिलिफाङाव जोंना धनन्जय बर' फैगोन आरो प्रणति फैगोन बिथांमोनखौबो मोनफैबाय होननानै खबर मोन्दों नाथाय आं माने स्टेजनिफ्रायनो ओंखारलांनो टाइमखौनो मोनाखै दा आसा खालामो आं टाइम मेनेज खालामना बिथांमोनखौबो एसे लोगो हमनानै नोंथांमोननो भिडिअ खालामना शेयार खालामनो हागोन होननानै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ
साननैमोन जोंना प्रग्रामा साननैमोन दा बे प्रग्रामा जोंना दिनै जोबसिगोन बादायलायनाय हाबाफारिया जोब्बाय आरो माने बैसागु मोसानाय बादायलायनाय ओमफ्राय बिदिनो देमसि बादायलायनाय मेथाइ खननाय बादायलायनाय खाम दामनाय सिफुं सुनाय बेफोर गासिबो हाबाफारिखौ लाजोबदोंमोन ओमफ्राय दिनै नै मोना जाबाय दा जों मोना जानायखाय जोंना बादायलायनाय हाबाफारिया जोब्बाय नालाय दा दसे उनाव माने प्राइज होनायनि माबाया जासिनो आरो ओमफ्राय बिनि उनावहाय जोंना हारिमु बिलिफां दङ बेयाव हारिमु बिलिफाङाव धनन्जय बर' दङ बिथाङाबो ओरै हटेलाव दङ दा जों बेनिफ्राय थांनानै लोगो मोनगोन दा जों ओंखाम जानो फैग्रोबाय आरो माने जों दहायनिफ्रायनो फुङाव जाना फैनायानो हाखु दाखु जाना फैनायानो ब्लग लागासिनो नामा हेल' गाइस होनलाय हेल' गाइस नङा आंना हारिमु नेहाथारि बिथाङा जेबो गैया आंना ब्लग गैया गगामुग जोंनि गगामुगाव लिडार बेबो हारिमु बिथिङाव